मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आं दिनै मोनसे गुसुं भिडिअ बनायदों नै बेयाव जोंहा लोगोफ्रा बिराद मोसादों नै खुब मोसादों हलि सिबिदों समायना गामि लेकअप गामि बियो समायना मणिपुरनि आरो बे खाथियावनो मणिपुरनि बयनिख्रुइ समायनासिन गामि दङ खुब रंजादों हलिनि रंजादों माबा नायलांबाय थादों आं मोनसे गोदान भिडिअ लाबोदों सासे आइजोआ मोनसे रिकुवेस्ट खालामदों बेखौ आं नोंसोरो दिन्थिगोन आइजोआ गावनि मुलुं गामिखौ नायनो बेरायनो लिंहरदों मुलुं गामिनि आइजोआ बियो बड'लेण्डनिफ्रायबो लिंहरदों आरो बिदि नुदों नोंसोरो बिराद समायना गामि माबायदि लोगोफोर बे गामिया समायना नंगौना नङा हाजो सेर सेर जिं जिं नै जिं थायो जोङो नै आंखौ बहुद समायना नुदों नै हाजो गोजा हाजो मोजां नंगौना नङा लोगोफोर नायदो नायना खोन्थाहरदो कमेन्ट होदो आरो नैबे सासे आइजोआ मा बुंदों बेखौबो नायलांदो नोंसोरो बिनि रिकुवेस्टखौ खोनासंदो मोनसे मोजां ओंख्रिबो दङ फिथाइ गोलाव नोंसोर जाफेरबायना जाफेराखै नैबे जाबाय मुलनुम गामियाव हाबग्रा बे हाबग्रा नैबेथिं थांनांगोन नोंथांमोना फैब्ला नैबेयाव हाबनांगोन दै ओरै गिदिंना थांगोन नैबेथि साथिं ओइथिं थांगोन ओइयाव लिरनाय दङ नर्थ इस्टखौ आं खोन्थिनो बेखौ फरायना लाबानो जाबाय जायफ्रा बेयाव बेरायनो फैगोन बे मोनसे नटिस दङ आरो विथ रिगार्ड्स टु दा अनगयिं टर्मयल इन आवार लेन्ड नैबे लामा आरो बिथिं थांनांगोन बेयाव गेट दङ सानडे लिरनाय दङ बेयाव सानडे क्लज रबिबाराव बन्द थायो बेयावहा हाबनो होनाय जाया रबिबाराव बन्द थायो ना बिथिं थांगोन मिथिबाय नै ओरै थांनांगौ बे गोजौथिं ओरै थांनानै नै बिथिं बै साथिं थाङो बिथिं बारा गोजान लाया 5 मिनिट लायो बुंदों आथिंजों थाबायनो थांबा नोंथांमोना नायनो फैबा बिथिं थांनो हागोन नैबे जाबाय बिथिं डिमापुर थांगोन नैथिं मणिपुरनि इम्फल सिटियावहा नैबे हाइवे डिमापुर आरो इम्फल हाइवे आबौआ मुलुं गामिनि नों सोरबाफोर जुदि मुलुं गामिखौ मणिपुराव नायनो फैबोला बेनियाव फैनानै नै बायदिसिना जालांनो हागोन आरो बे खाथियावनो होयो नै बिथिं खाथियाव बेनो बै नुहुरनायानो गामिया बिनि सायावहा बेयाव दखान होयो आरो मुलनुम ना दीदी कुछ कहेंगे हाँ बोलो कुछ बोलो हिंदी में मेरे गांव में आना बोलो जो एक दो जो जानता है बोलो आपके भाषा में मेरे गांव को देखने आने से मेरे दुकान में चाय पी के जाना है ऐसे बोलो मेरा गांव विजिट करो हाँ तामुल खा के जाओ बोलना है तामुल मिलता है ना आपकी इसमें दुकान में तामुल मिलता है बोरिया से आसाम से कोई भी आएगा ना ये तामुल रखा है देख आसाम की कोई भी आएगा यहाँ विजिट करने मैडम के दुकान में तामुल खा के और ये इसको भी लेके जाना है ये गैस्ट्रिक का अच्छा है मैं तो मैडम को लिख लूँ नैबे फिथाइखौ जोंनि मानसिफ्रा सोर सोर जाफेरो देलाय खोन्थाहरलाय नै आपके भाषा में क्या बोलते हैं इसको जोंखा JONGLHA अच्छा है ये ना अच्छा है ना बाबा क्या क्या अच्छा है बताओ ना जरा बताओ बढ़िया मोजांनो गोथाव नङा थारमाने उदैनि साफा जायो उदै मोजां जायो दै बर'फ्रा जानो रोङा मणिपुराव हले बिराद फेमास बियो
जोंबो जाबाय नैबेखौ साफा खालामदों आरो बेबायदि फिसा फिसा खालामबाय नै बिदि साफा खालामो नै बिगुरखौ गारदों ओमफ्राय ना गोरानदों रुनानै बायदिसिना साखिनि बानायना जासिगोन आरो बानलु गोसा होनानै नोंथांमोनाबो जाफेरबायबा जाना नायनो हागोन जायाखैबा जाफेरबायथ' मिथिगोन जाफेरग्राफोरा सेभेन पिस में 50 7 पिसावहा 50 थाखा बेयाव मोनबा दोङो 7टा दोङो 7टा 50 दाम गोसासो दाम गोसा